खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै जों मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लाना फैलायबाय दा बेफोर जाहैबाय दा बेफोर माखासे गोनांथार सर्सनिफ्राय बुथुमनानै मोननाय दा नोंथांमोना बेफोरखौ नायलांनो हागोन दाख्लै साननैसो सिगां जोङो मोनसे आपडेटखौ मोननाय जादोंमोन बे जाहैबाय क'क्राझार रेल ट्रेकआव मोनसे बम ब्लास्ट जानाय आईईडी मोनसे बम ब्लास्ट दा बेनि गेजेरजों रेलवे ट्रेक दा ट्रेकखौ बायनानै बायख्लानानै गोजानाव थांनाय एबा रेलवे ट्रेकआ माने साइड जानाय दा बेफोरखौ जों नुनो मोननाय जादोंमोन दा बेजों लोब्बा थानाय गोबां दायनिगिरिफोरखौ नागिरबाय थानाय जादोंमोन नागिरनायाव जों खायसे आपडेटखौ मोननो हानाय जादों दा बेफोर जाहैबाय क'क्राझारनि दा एसपीआ मोनसे आपडेट होदों दा बे जाहैबाय पुलिस आरो एनएसएलए उदखारि हान्जानि गेजेराव गावग्लुंगावसि जादोंमोन दा बै गावग्लुंगावसि जानायाव सासे एनएसएलए उदखारि हान्जानि जिउ खहा जादों दा बे पुलिसनि मोनसे एनकाउन्टार खालामनायाव सासे एनएसएलएनि सोद्रोमाया जिउ माने जोबनांदों एबा जिउ खहा जानांदों दा बे खोथाखौ जोङो मोननाय जादों दा सुलुंनि एबा खायसे जों आपडेट सर्सनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दा बै रेलवे ट्रेक आईईडी बेरफ्रु होनायाव जाथायाव माने लोब्बा दंमोन होननानै दा बे खोथाखौ एसपी बिथाङाबो फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेयाव पुलिस आरो मोनसे उदखारि हान्जाजों गावलायनाय जानायाव दा बेयाव सासे उदखारि हान्जानि सासे सोद्रोमाया जिउ खहा जादों दा बेखौ जों नुनो मोननाय जादों दा बे पुलिस आरो दा उदखारि हान्जा बेनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन दा बेयावनो सासे उदखारि जायबा माने रेलवे ट्रेकखौ माने साइड खालामदोंमोन एबा बम होदोंमोन दा बैखौ दा बिथांमोननि ग्रुपनिनो सासे दा बे जिउ खहा जादों दा बेखौ जोङो मिथिनो मोननाय जादों साननैसो सिगाङाव जों मोनसे आसाम गभर्नमेन्टनि नटिस नुनो मोननाय जादोंमोन दा बेयाव जुबिन गार्गखौ सावनाय जायगा दा बै जायगायाव गोबां सुबुंफोरा दिनै बिथांखौ मान होनो थाखाय थाङो दा बै जायगाखौ फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 10 बाजिसिमल' दा बेयो अपेन थागोन एबा खुला थागोन होननानै आसाम गभर्नमेन्टआ दा बेखौ मोनसे एसअपिखौ बानायना होदोंमोन दा बै एसअपिनि सायाव गोबां माने पाब्लिकनिफ्राय पाब्लिकआ मोजां मोनाखै मानो बेयाव एसअपि बानायनांगौ दा बेफोरबायदि खोथाखौ जोङो नुनो मोननाय जादों जुबिनखौ सावनाय जायगायाव जेबो माने एसअपि थानो नाङा एबा बेयाव मोनसे थिखानाय सम थानाङा होननानै गोबां पाब्लिकआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना बै एसअपिखौ मानिया नांगौबा जोंखौ एरेस्ट खालाम दा बेफोरबायदि खोथाखौबो जों बुंनायखौ नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं दा बै जुबिन गार्गखौ सावनाय जायगायाव जायफोर एसअपिखौ मानियाखै दा बेयाव जाय बिथांमोना एसअपिखौ मानियाखै दा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायखौ जोङो मोनसे सर्सनि गेजेरजों मोननाय जादों BTC इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि मोनसे गेदेरथार गासैबो माने MCLA बिथांमोना समायखिरा लानाय थामहिनबा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सिफ जानाय बिथांनि समायखिरा लानाय दा बै समाव नुजाफैनो हायै खायसे माखासे MCLA बिथांमोना समायखिरा लाफैनायखौ नुनो मोननाय जादों दा बिथांमोना जाहैबाय BTCनि बारग' CM मानगोनां प्रमद बर' दा बिथाङाबो समायखिरा लाफैनायखौ नुनो मोननाय जादों दा बिथांजों लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङाबो समायखिरा लाफैनायखौ नुदों लोगोसेनो BJPनि रेखा रानि दास बर' दा बिथाङाबो समायखिरा लाफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा बिथांमोना मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दा समायखिरा लानाय एबा BPFनि मोनसे गोबां MCLA बिथांमोना समायखिरा लानाय दा बै समाव बिथांमोना नुजाफैनो हायाखैमोन एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' दा सार बिथांनि मोनसे फोसावनाय दा बे जाहैबाय फैगौ 29 अक्ट'आव मोन 30 जिल्लायाव रेलि फर बोडो एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों एबसुआ सोमावसारगोन माने एबसुनि मोनसे गोनांथार सोमावसारनाय दा बे जाहैबाय दा BTR एकर्डखौ माने फुल्लि गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा बे थांखिजों मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लागोन दा बे जाबाय 29 अक्ट'बराव मोन 30 जिल्लायाव दा बे रेलिखौ लागोन दा बे खोथाखौ मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट दा बिथाङा फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि मोनसे इलेक्सन जानानै थांबाय दा बे इलेक्सन जानानै थांनायाव एबसुजों हेफाजाब होजानाय टीम इउनिटिनि दा बै हान्जाया बांसिन मासि मोननानै देरहादों एबा एबसुनि हेफाजाबावसो दा बिथांमोना टीम इउनिटिया देरहासार जानानै दा बिथांमोना बांसिन मासिखौ आवग्रिनो हादों दा बे खोथाखौ जोङो गोबां सर्सनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दा बिथांमोननि दा टीम इउनिटि जायनो एबसुजों माने गोख्रोङै हेफाजाब होजानाय दा बिथांमोननि टीमा बांसिन मासि देरहानानै दिनै मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि दा बिबानखौ लानो हादों एबा GS खौबो दा बिथांमोननिफ्राय मोननो हादों दा बे खोथाखौ जोङो मिथिनो मोननाय जादों अब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानो दा नोंथांमोना नोंथांनि गोसोआव माबाफोर सानदोंबा दा बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों